Piknik लोगोफोर नै मा होनना बुङो दैसामाव भुटान बर्डार भुटान आसाम बर्डाराव नै पिकनिक जानो फैदों माने बे पिकनिकआनो जाबाय जोंनि गलमे पिस मण्डलिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बिथांमोना बरदिन गोदान बोसोर जाखांनानै मा होनना बुङो गिर्जायाव माखासे खामानि मावबाय डेक'रेसनफोरखौ माबा खालामनानै बिथांमोना नै पिकनिक जानो फैबाय आरो बेयावनो जोंबो फैफाबाय एसे गाइड खालामनो थाखाय जायगाया बिराद मोजां लोगोफोर पिकनिक जानायनि नै बिथिं दङ माखासे नै बैयाव माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आरो जोंहा बे दायोथ' गाव गाव क्लासफोराव थांफिनजोबनांसिगोन बेनिखायनो जमाहै पिकनिक जानो फैबाय आरो गथ' गथा जोंबो गाइड हिसाबै फैफाबाय नै फैनायजों आंजों दा नै बेदर संना होदों नै दे लोगोफोर गलमानि इयुथ्सफोरनि पिकनिक जानो फैदों दिनै दैसामाव माने बर'दिन गोदान बोसोर जानानै माने दिनै बिथांमोना आरो पिकनिक जानो फैबाय मानो होनना बुङोब्ला गाबोन सबनिफ्राय बिथांमोना गाव गाव जासिगोन आरो माने दायो फरायफुबाय थादों नालाय गाव गाव डिउटियाव थांजोबनांसिगोन बिसोरो बेनिखायनो दिनैहाय इयुथ डिपार्टमेन्टआ जमाहै बिथांमोनखौ पिकनिक जानो लाना फैबाय आरो नै सोलिगासिनो नै इयुथनि लिडारफोरा संनानै जाहोसिन बिसोरखो लिडारफोरा बिसोरनो बिथांमोननि दैदेननायावनो गलमानि इयुथफोरखौ लानानै फैबाय मानसिफोरखौथ' खाम उखैनाय बायदि नुबाय ने खाम उखैबायना रुपसिका खाम उखैबाय ओंखाम उखैबायनो नै पिकनिक जानो फैग्राफोरा टाइमबो जाबाय जानायालाय 2टा जानोसै खिन्थु मोनग'वाखै दासिमबो सेंग्राफोराबो नै सोरलाब जालायबाय ओंखाम उखैनानै मैया हराव जानायानो बेसेराफोर मैया हरावबो जाबावाखै थाब मोनथारनोसै नै बिथिंबो नै माखासे दङ नै ओंखाम उखैजोब्बाय जाहैदों ओमफ्राय आरो नै बिथिं संग्राफोरा संगासिनो ओरैबायदि मोजांखा जायगाया नै लोगोफोर हाजो भुटान हाजो आसाम बर्डार दैसाम होनना बुङो सोरबाफोर पिकनिक जाफैयोबा जाफैनो हागोन लोगोफोर नैबे लकेसनाव बिराद मोजां दिनै गलमानि इयुथफोरखौ लानानै फैबाय बेयाव पिकनिक जानो बेदरखौ नायदो नै लोगोफोर बेयो जाबाय अमा बेदर माबायदि नुदों नै गोथाव जागोन नुखादों लोगोफोर लुबैदों नामा नोंथांमोना लुबैनाङा दिनैनि पिकनिकनि पार्टिनि बेदरा नै अमा बेदर बेनिफ्राय आरो बिनि उनाव थाबाय ना दाग्राफोरा ओंखायनो बाबाय बेदर जानो हाला आंगायबाय ओंखायनो नाजोंनो जाहोसिगोन नै गथ'फोरखौ पिकनिकआव माने ना जागोन होनना बुंनायखाय 5 किल' जानाय मासेयैनो बायनानै लाना फैबाय ना दालि बेनिफ्राय अमा बेदर भाजा नैबे आरोना बेदरखौ बांद्राय लाबाखै एसेल' लाबोदों सासेयाव दरबा मोनजानायनि बाजेटआ मा होनना बुङो बारा माबा लाखायाखै क्वान्टिटिखौ खमायनासो लादों माने कन्टिनिउ बेदर जाबाय थानाय जादों नालाय थारनै मानसिफ्रा पिकनिकआव वा अमा बेदर ना स्पेसियेल नै बिथिं होगासिनोसै ओइ गोथाव जादोंना जायाखै कमेन्ट होदो जादोंना बिथिंनिया कमेन्ट हराखै माथो आन्दायबाय जानानै गन्थं हाबसोलायनाय जादों नै जल सिख्लाफ्रा गोथाव नुदों बिराद गोथाव मोन्दों जाहैदों
That's why.